नोंथांमोननो नैबेखौ फोरमायग्रोनि बे गिदिरसिन बुंनायानो जाहैबाय नोंथाङाबो दाय दं ब्रादार कर्टआव थाङोब्ला सिमबो फिन खेबसे गोजोन बेलासिनि गोरबो सिंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। बिराद गगा मोनदों आरो गुजुनाय गारमाया माने एसे थसेब जादों आरोना रावानो ओंखारबोआ। जियानो हक थेवबो आङो भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। भिडिअसआ बेनो मोननैसो आपडेट्स। थ' जोंहा जिथुनाखि PM किसान ना PM किसाननि गोबां दिन रां हाबगोन गोबां डेट थांबाय ना। थ' वाइटबो खालामबाय जोङो दा फाइनेलि जोङो नुनो मोनदों बेबायदिनो 24 फेब्रुवारि ना। थ' जोङो हाबगोन होननानै जोङो एसेब्लाबो जोङो मिथिनो मोनदों आरो सोलायबावगोनसो नामा बेखौ दा मिथिला। जिथुनाखि आपडेट्स ओंखारदों जोङो मिथिनो मोनदों ना 24आवहाय हाबसिगोन फैसाया एकाउन्टावहाय। थ' जोङो नेनानै थानांगोन आरो बेजों लोगोसे जोंहा पन्सायत इलेक्सननि सिगां बेबायदिनो गोबांथार SHGनिबो फैसा हाबनो दङमोन ना। थ' बेबो हाबगोन जोङो नेनानै थानांगोन। गोबां राङानो रां ना PM किसाननियाबो हाबसिगोन। थ' जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय आरो लेट जाबाय गोबांथार हाबगोननो ना। नाथाय CM-EEआसो मा जाखो दा बेखौ जेबो मिथिथ'ला। अनलाइनबो जायाखै ना वेबसाइटनि प्रब्लेम देखायो सम ट्राइ खालामोब्ला। दा नेनोसै थेवबो मा जायो। थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय बेनो लटारिनि जिथुनाखि दावराव ना। थ' नुनो मोनदों दा एसे दावराव जानाय। जियानो हक मा जाखो ना गोबांफोरा कुइसन खालामदों जाहैदों। रायजोफोराथ' आरो लादों लटारि होननानै बुङोब्लाथ' आरो लाखायो मोजां मोनो बयबो ना। थ' गेमब्लिंफोरखौ इन्टारेस्ट मोनखायो। दा फैसा होनानै लानाय हिसाबै थ' खबरखौ लाखागोन आरो नांबाबो नाङाब्लाबो ना रिजाल्टखौ बयबो नागिरखागोन। आं लायोब्ला आंबो नागिरगोन, नों लायोब्ला नोंबो नागिरगोन ना। दा जियानो हक जोङो बेबायदि मोजां मोनसे रिजाल्ट जोङो नुनो मोनाखै बा इउटुबफोराव जोङो बेबायदि नुनो मोनाखै ना। आरो जोंहा ब्रादार MJ एनिथिंआ बेवहाय भिडिअस होखाबाय गावनि चेनेलावहाय। बे गिदिरसिन बुंनायानो जाहैबाय नोंथाङाबो दाय दं ब्रादार कर्टआव थाङोब्ला। खारन नोंथाङाबो जे बेन जानाय लटारिखौ फानदों नैबेखौ बुंहरदों आंखौहाय कमिटिनि नैबे बिथाङा डाइरेक्टर बै फरायसालिनि मुंखौ आं लाबावला। दा आं बुंगोन बाव सोरबा जोंनि ग्रुपाव थानाय गोबां सुबुंफ्रा मुं लादों उमुक रावबो जेबो बुङाबाबो खिन्थु आं सिरि थानाय नङा। लगा खुलिलाय आं सिरि थानाय नङा। मानो जोंखौ फोथायनानै आरो आंखौ सिगिदोंसो नङा होमबा बैयो। आंबो दाय गोनांनो लटारिनि दाय गोनाङा सोर बे प्रुफ जागोन। मानो जोंखौ फोथायनानै जोंखौथ' दोनथ'बाव NDFBखौ फोथायनानैसो पाब्लिकआ जाय सानसेयाव 300-400 हाजिरा मावनानै फैसा खामायग्रा बिसोरबो हायाबाबो बुक लादों गांसे गांनै मोनैयाव। आरो बैफोरखौ मेनलि नोंथांमोननि लटारि कमिटिनिफ्राय अर्डार होफिननायावसो जेब्ला लटारि जाजेनो अब्लाबो सेलिब्रिटिफोर लेंहरदों, एसामिस इउटुबारफोर लेंहरदों, गेदेर पस्टार बानायदों। नाथाय बर' इउटुबारफोरनि लांदां बेथ' दोनथ'बाव नोंथांमोनानो दामहोदों। जों जिबनाव लटारि फानफेराखै नाथाय नोंथांमोना बै समावहाय जोंखौ मोजाङै बुजायदोंमोन। लटारि जायैनि सिगांनो NDFBफोर जाय जोबजानाय बैफोर एनाय नांनायफोरनि केस बिसिनि न'खर 25,000खौ जों होखागोन गेदेर चेक बानायनानै नोंसोरनो भिडिअ होदोब्रा नोंसिनि खोथामोन। आरो मोनसेया जाहैबाय गोथै रोगाग्रा आरो एम्बुलेन्स बेथ' जाथ'बावबाय बेखौ होगोन। लटारि जानानै 25,000 बै न'खर होगोनाथ' बे जोंनि साननानै लानायबावसो बिनि बाराबो जानो हागौ नैबे मोनसे खोथामोन। दा रायजोआ नोंसिनिफ्राय फैसाबो लुबैफिनबावाखैमोन। लुबैदोंमोन मोजां खेला मा सिखाव सेरेब खेलायाथ' ओरैबायदिसो जाहैबाय। आं नैबे भिडिअफोरखौ दामनांगौब्ला आरो दामनोबो गोनां जागोन नामाथाय
बुंहरदोंना भिडिअखौ दा हरथ'सै रिमुभ खालामनो आरे केस होयोना मायो नोंसोर होग्रोब्रा खिन्थु रिमुभ खालामनाय जानाय नङा रायजोखौ फोथाय खेबस' खालामनो हायाथ' जोङो जाम्बा जाम्थाफोर बायदि एनडिएफबिनि मुं लानायखौ जोंबो गरम जानानै दे नोंथांमोननो फाननानै होनसै होननानै जोङो फानदों दा रायजोखौ लानानैबाबो रायजोआथ' बुहुत मेसेज हरबाय कर्टआव थांनो नागिरनायखाय मा सिगि हरदों एमजे नोंहाबो दाय गोनां नोंबोथ' भिडिअ होदों भिडिअखौ सोर होदों नोंसोरसो नोंसोरनि पारमिसन मोनाबा जों होगोन मा होनदोंमोन हेमेन ना थेमेन कर्टनिफ्राय PIL होनानै पारमिसन मोनलांबायनो होफिननो हासिगोन भिडिअआ होदो एमजे निथिंआ हगारनानै होखादों भिडिअस थ' जोङो बयबो नुनो मोन्दोंना लटारिनि एसे जिथुनाखि बेबायदि खिलिमिलि जानाय थ' जोङो नुनो मोनगासिनो दङ नंगौ निस्सय रायजोफोरा बयबो लादों गोबाङानो आरो जायफ्रा लादों रिजाल्टखौ मोननो लुबैखागोन नङा होमबा थ' फैसा होनानैसो लादों दा आं लायोब्ला आंबो लुबैगोन आरो गुबुनाबो बेबायदिनो लादों गोबांथार बुक बायदिसिना न थ' एसे लिगेल जायोब्ला मोजां जायो नाथाय जेब्लानाखि मामाया फोसावनानै होखादोंमोन आसामाव आरो बेबायदि लटारि खेलाफोर जानाय नंला निस्सय बे समनिफ्रायनो बेन जाखादों जानांगौना थ' बेवहाय दा बेबायदिनो फेकसो खालामनानै टिकेटफोरखौ फानफिनहोदोंमोन नामा दा बेखौ जेबो मिथिला दा जोङो समा खिन्थासिगोन ना ब्रादार एमजेआ निस्सय बेबायदिनो आरो भिडिअसफोर लाबोफिनबावखागोन थ' 26 जानुवारि आरो वेट खालामगोन होननानै बुंदों 26 जानुवारिसिम थ' बिनि उनावहाय थ' फाइनाल बेबायदिनो रिजाल्ट मोनगोन निस्सय आसामावथ' दा फ्राय जायगायावनो बन्द' जाजोबखाबाय लटारि बेबायदि आरो गैला ना मामाया जे दिननिफ्राय माने फोसावनानै होदों बे दिननिफ्रायनो बेबायदि बेन जानायखौ जोङो नुनो मोनदों थ' आपडेट्सआ बेनोमोन बेवहाय माने फानग्रानिल' गोरोन्थि जायाना हजों कमिटिनिफ्रायबो गोबां गोरोन्थिया बेवहाय थागोन थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन गोजोन्थों बाय